दिल्लीयाव मोसाहैनाय रिपाब्लिक डेयाव मोसाहैनाय बागुरुम्बा मोसाग्रा बिथांमोनखौ दिनै बिटिआर सरकार आरो हारिमु आफाद आरो दुलाराय बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एसोसिएशन गासैबो ज' जानानै दिनै बिथांमोनखौ बरायदों आरो बेखौ मोजां खोथा आरो बिसोरनो अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांखौ मान बावदों आरो बे मान बावनायजों लोगोसे दिनै गोदोसोना थानायमोन बिथांमोनखौ जोङो BRTAAनि जोङो नेहाथारि आरो आं आरो समनि रादाब बिथांमोनजोंनो हेफाजाब लानानै सं दाननानै बिथांमोनखौ नायगिरनायनि उनाव नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बिथांमोनखौ नुनानै बिटिआर सरकारा जोंखौ लिंनानै दिनै मे 30 थारिखआव बरायबाय आरो जाय बिथांमोनखौ मान होबासो मान मोन जोंनि हारिमु गेरेमसा हारिमु जानानै थागोन एसोसिएशन आरो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो लोगोसे सरकार बिथां प्रमद बर'नि सरकार बिथांखौ आरो आसा खालामदों सरकारा बिसिनाव फैफिनोब्ला आरो गुबुन सरकारानो जा जि सरकारानो फैया माथों उनाव थालांनायफोरखौ बिदिनो होगोन आरो थुलुंगा होथों आरो लोगोसे बिदिनो मोनसे खावलायनो लुबैदों जों बर' रेडिअ आर्टिस्टफ्रा दिनै गोग्लैसोनाय सोरबा थैलांबाय सोरबा बोराय बिथांमोनखौबो जोङो गले गले अनसुंथाइ होनो थाखाय बिबाय थानायखाय जों लिस्टखौबो होबाय खिन्थु गले गले गोमायो गले गले बियो बिदिनो होबाय थानाय जादों नाथाय दिनै जोबथा बे जोंनि लिस्टखौ लागोन होननानै लाखांनायनि उनाव जोंनि थारमाने BRTAAखौबो जाहाथे मेथाइ खनगिरिफोरखौबो अनसुंथाइ होगोन होननानै आसा खालामो बेनो आंनि बुंनांगौ गोजोन्थों।